This college is a very good college because I've been here. This is not my first time. I've been here several times, and whenever I come here, I feel very happy because I have some emotional attachment with this area. Since very beginning, I've been here. I've been working and looking after this area with some of my friends. And today also I'm very happy that I've been invited here as a guest. So I would like to thank the organizers for having invited me over here as a guest, and also having given me this opportunity to share some of the important things with our newly admitted students. दिनै सानसेनि हाबाफारि लानानै टिपकाय GKB कलेजनि फ्रेशमेन सशियेल डेखौ जोबोद गाजा गोमजायै GKB कलेजनि प्रिन्सिपाल मानगोनां धननराज लाल बिथाङा मेहेरगोनाङै जाफुंसार होनो हायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बतझरा UPPL नि TCLCC नि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा आरो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिमानि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी बिथाङा बाहागो लायो आरो बाहागो लाबावो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदावारि बिथाङा। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै टिपकाय GKB कलेजनि फ्रेशमेन सशियेल डेखौ जोबोद गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुङो। लोगोसे ओनसोलनिनो बर' समाजनि आफादगिरि रन्देश्वर ब्रह्म आरो कलेजनिनो कमिटिनि सामलायगिरि बिभीषण ब्रह्म बिथाङा आरो गोदानै एडमिशन लानाय फरायसाफोरखौ कमिटिया बरायो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे टिपकाय हालामनि जे डिग्री कलेज बेवहाय बिथांमोना गोदान फरायसा बरायनाय फ्रेशमेन सशियेल डे बेखौ खुंदों आरो बेयाव गिबियावनो गासै बेयाव गोदान फरायसा फरायनो फैनाय आरो लोगोसे फरायफुनाय फरायसाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बिथांमोना जाहाथे बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे फसंथाननिफ्राय कलेजनिफ्राय गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ लालांनो हायो आरो इयुन समाव जाहाथे गावबा गावनि जिउ राहा लामा दानायाव डिग्री बेनिफ्राय लानानै बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाहैनाय आरो गुबुन गुबुन जिउ राहा लामायाव बिथांमोना जाहाथे जायगा लानो हायो बेखौ जोङो आर'ज गाबो आरो बेजों लोगोसे आथिखालनि जे मोनसे ट्रानजिशन समाव जोंनि फार्स्ट सेमिस्टारनि फरायसाफ्रा डिग्री फरायनायनि माखासे कर्सनि पेटार्नाव बिथांमोना जिबादि सिरियास जानांगौ बेखौ जोङो सिरियासलि थांनो थाखाय खावलायदों मानोना बिथांमोना रेगुलार क्लासाव फैनाय एसाइनमेन्ट एबा सेसनेल आनजाद होनाय बेफोर गासैबो बिथांमोननि थाखाय मार्किंआव एडेड जायो बेखौ जों मिथियो दा नंखायनो जों खावलायो जे फरायसाफ्रा गुदिनिफ्रायनो डिग्री फरायनायाव जाहाथे बयबो सिनसियार जायो अब्लासो जोङो माने बेवहाय गोग्गो सोलोंथाइ लानायनि मोनसे राहायाव जोङो मोनसे पजिटिभ स्टेपाव आवगायनो हायो। फारसेथिंजाय जों बाख्नायनांगोन बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे टिपकायनि कलेजा गोबां रोखोमनि जोंनि गोजौ थाखोनि सोलोंथाइनि आंखालखौ 1999आव गायसनजानायनिफ्राय बिथांमोना बेयाव नारा नाथायै बाहाय सुंथाबोदों आरो दिनैसिम जों मिथियो बे कलेजा माने आथिखालाव दाबो भेन्सार हिसाबै सोलिदों आरो बेखायनो दिनै जोङो मोनसे आसा दं जे आसाम सरकारजों आरो बावहाय जोंनि बावैसो जि मोनसे एकर्ड जालांबाय बेवहाय 2020आव 27 जानुवारियाव जे माने एकर्ड जालांबाय आरो बेवहाय 6.3 मोनसे क्ल'जआवहाय भेन्सार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि प्रभिजन दङ। दिनै बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसआव मोनसे इनिशिएटिभ दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ स्टेप लागासिनो दङ जोंनो फोरमायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबिग्रा आफाद हिसाबै आरो थाबैनो मावफुंनांगौ हिसाबै जों दिनैबो खावलायो जाहाथे नैबे गुरुदेव कालीचरण ब्रह्म टिपकायनि जे कलेज बेबो बे प्रभिन्सियेलाइजेसननि 1 नाम्बार फेजआव बेबो जायगा मोनलांनांगौ होननानै जों एबसुनिफ्राय हास्थायो आरो बेजों लोगोसे बेवहाय जिखिनि डेभेलपमेन्टनि थाखाय ओनसोलाव कलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि माने अनसुंथाइ फैनांगौ बा जानांगौ बेफोरबो बे ओनसोलाव मोननांगौ मानोना आथिखालाव गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय गोबां इनस्टिटिउसनाव गोबां एजुकेशनेल एडभान्समेन्टनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद बायदिसिना गोनांथि दङ लाइब्रेरि डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै माने कम्पिउटार फेसिलिटिनिफ्राय लानानै इलेक्ट्रिसिटिनि 24 आवार्स फेसिलिटिनिफ्राय लानानै बेफोर गासैबो मोनफा मोनफा फसंथाननि गोनांथार थासारि आरो बेखायनो जोङो मिजिंथियो आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन इयुनाव बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजा माने कन्ट्रिबिउट होलांगोन समाजाव माहारियाव आरो बे टिपकाय हालामाव मोनसे मुंदांखा फसंथान हिसाबै बियो गनायजानाय मोनगोन। ससियेल डेनि गेजेरजों बिथाङा बिबुंथि लानानै मोजां फोरमायनानै होलांदों
जे निउ एडुकेसन पलिसिया मा आरो बेनि गेजेराव जोंनि लेंहरजानाय आलासि मानगोनां सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारि साराबो बिथाङाबो मोजां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ मारै जौगाखांनो हायो आरो जोंनि बे कलेजा माबायदि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ हमथानानै दं बेनि फरायसुला फरायसुलिफोरखौ मारै जोङो गोजौ फारसे दैदेनलाङो बेनि बिसयै बिथाङा मोजां एडभाइस होलांनानै जोंनि सात्र साथ्रिफोरखौ मोजां मोनसे प्लेटफर्म होनो नाजादों आरो गियान होदों बेनि थाखाय बिथांनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो लोगोसे नुजाफैनो हानाय जोंनि बर'जरा ओनसोलनि TCLCC चेयारमेन बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैनानै जे बे ओनसोलनि जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म कलेजा बेसेबां गोनांथि बेनि बिसयै आरो गुरुदेबा जोंनि थाखाय मा हाबाफारि मावलांदोंमोन दा बेखौ लानानै जोंनि बे कलेजा जे बे ओनसोलाव शिक्षाखौ माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ आरो मारै दिनैनि शिक्षाया जाबोदों बेनि बिसयै आरो डेभेलपमेन्टनि बिसयै बिथाङा मोजां बिबुंथि होनानै जोंनि कलेजखौ मोनसे जोंनि बाहाय मावबाय थानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ निस्सयबो मोनसे आसा जगायना होदों आरो लोगोसे आं सान्दों बे कलेजा निस्सयबो जों डेभेलप खालामनायाव जे जोङो जौगासार जागोन आरो सानसेबाबो प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै जों आसा खालामदों जे बिसोरनि इयुन जे भबिष्यत बियो मोजां जाथों आरो लोगोसे दानि जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जे गोदान सोलोंथाइ नितिखौ जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया इमप्लिमेन्ट खालामबाय बे गोदान सोलोंथाइ नितिखौ जाहाथे जोंनि फरायसा आरो फरायसुलिफ्रा दानिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो जाहाथे क्लियारलि मोजाङै मिथियो बेनि थाखायहाय आङो जोंनि फरायसा आरो एस वेल एस जोंनि फोरोंगुरुफोरखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि गेजेराव जेबो कनफिउजन थाया आरो इयुनाव जोङो मोजाङै गियानफोरखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे आवगायलांनो हायो बेखौनो आं मिजिंथियो Yes. Sir, I want to ask one question. Sir, you have came here by a chief guest. So, what you are going to say about this GKB Degree College? This college is a very good college because I've been here. This is not my first time. I've been here several times, and whenever I come here, I feel very happy because I have some emotional attachment with this area. Since very beginning, I've been here. I've been working and looking after this area with some of my friends. And today also I'm very happy that I've been invited here as a guest. So I would like to thank the organizers for having invited me over here as a guest and for also having given me this opportunity to share some of the important things with our newly admitted students. To the small students from this college, what you are going to give message for the students? I just would like to say that students who have been enrolled here this year, first of all, I should congratulate them because they have got the opportunity to be admitted in this institution, and through this institution, our children will be getting the higher education. And at the same time, I will appeal to all our students to come to college regularly so that they don't miss any class. That's what our expectation is, because we have introduced the new education policy from this year, and as per this policy, our students should attend the classes regularly. They should not bunk any class, they should not miss the class, they should come to the college regularly if they want to build their career. Thank you so much.